बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 5 सानलुनि जौगाथि बेनिनो सोंथि बिदां 5.3 नि 10 नाम्बारनिफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 5.3 निनो 9 नाम्बारसिम बानायखादोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय अब्ला आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। दिनै नैबे 10 नाम्बाराव दं सोंथिया ओरैबायदि दिन्थिदि A1, A2, ... up to AN आरो AN सिम होनाय दं। मोनसे AP दायो जेराव AN नि बुंफोरथिया गाहायनि बायदि माने मा होदो बेयाव जोंनो A1, A2 इदिनो ... AN सिम बेफोरबायदि जुदि बिदाब थायोब्ला ना अब्लानिया बे मोनसे AP जायो होननानै दिन्थिनांगौ। बेयो मोनसे AP जायो होनना दिन्थिनांगौ। दा जेनेबा नैबे रमान नाम्बार 1 खौ आं बानायब्ला ना रमान नाम्बार 1 आव AN माने मा AN माने जाबाय 3 + 4N होनाय दं। अब्लाथाय इयाव आं गिबि बिदाब दिहुननोबाथाय मा खालामनांगोन A1 दिहुनबा नैखौ N खौ 1 नैखौ 1 होनांगोन। नैयाव A2 दिहुननोब्ला A2 खौ दिहुनबा नै N खौ 2 नै N खौ 2 बेफोरबायदि होनांगोन। बेफोरबायदि आङो A3 A4 A5 ओरै दिहुनना लांनानै बेनिफ्राय उनाव मा खालामनांगोन आं बेखौ मोनसे AP दायो होनना दिन्थिनांगोन। जुदि AP दायो होनना दिन्थिनांगौब्लाथाय मा जानांगोन जोङो आगोसा फारागथि मोननांगोन। आगोसा फारागथिखौ जुदि जों दिहुननो हायो आगोसा फारागथि जायखौ जों स्मल d जों फोरमायोना आगोसा फारागथि जुदि जों मोनोब्ला अब्लानिया मा जागोन इयो मोनसे AP जायगोन आरो। ओमफ्राय मोनसे जुदि AP जायोब्लाथाय आरो मा खालामनांगौ आरोबाव मोनफ्रोम जाथायाव गिबि 15 बिदाबफोरनि दाजाब गासैखौ दिहुननांगौ। थामहिनबा मा AP मोनसेनि गिबि मोन 15 बिदाबफोरखौ दाजाबनानै बेसे मोनो बेखौ दिहुननांगौ। आरो जों अबे मोनसे फर्मुलाखौ बाहायगोन अब्लानिया जोंना दा 15थि बिदाबफोरसिम दाजाब गासै दिहुननोबाथाय मा खालामनांगोन नैजों जोंहा जेनेरेल मोनसे फर्मुला दंमोन SN = मामोन N/2 2A + N - 1D ना बे मोनसे जेनेरेल फर्मुलायाव मा खालामनांगौ गिबि मोन 15 बिदाबसिम दाजाब गासै दिहुननांगौ नालाय बेनिखायनो मा खालामगोन नैबे N आ मा जागोन इयो 15 जागोन। थामहिनबा S15 खौ दिहुननांगोन। अब्ला मा जागोन नै N आ 15 नैबे N आबो मा जागोन 15 जायगोन आरो। थामहिनबा जों S15 खौबो दिहुननांगौ आरो। फार्स्टआवनो नैखौ मोनसे AP दायो होनना दिन्थिनांगोन। नै 2 नाम्बारनिखौ मोनसे AP दायो होननानै जों दिन्थिनांगोन। बेनि उनाव AP दायोब्लाथाय S15 खौ मोननैनिबो थाखाय दिहुननांगोन आरो। गिबियावनो जों नैबे रमान नाम्बार 1 निफ्राय जागायलांनि। गिबियाव रमान नाम्बार 1 खौ बानायनि ना बेयाव मा होदो जोंनो रमान नाम्बार 1 आव बेखौ लिरना लाखानि होनाय दं AN माने मा 3 + 4N 3 + 4N अब्लाथाय मा जागोन स' N नि जायगायाव 1 होनानै नाय N नि जायगायाव 1 होबाय अब्लाथाय मा जागोन नैयाव जे N दं इबो 1 जागोन आरो मा थागोन नै 3 आ 3 थागोन प्लास आ प्लासैनो थागोन 4 आ 4 थाबाय N नि जायगायाव मा फैगोन 1 आ जागोन। मानो जोङो नै A1 दिहुनग्रोगोन आरोना जिहेथु नैयाव A1 A2 A3 ओरै दिहुननांगोन नालाय बेनिखायनो जों A1 खौ दिहुनबा मा खालामनांगोन N नि जायगायाव 1 आरो N नि जायगाखौ 1 होनाय लोगो लोगो नैबे N आ बेसे 1 जागोन। अब्ला इखो जोङो सेफायबा बेसे मोनो नायनि 3 थाबाय प्लास 4 सानजाबसे बेसे 4 सानजाबसे 4 अब्ला 3 + 4 बेसे जाबाय 7 जाबाय 3 दाजाब 4 बेसे 7 जाबाय। अब्ला A1 बा गिबि बिदाबा बेसे 7 आरो। एबार नेक्स्ट नायगोन जों A2 खौ दिहुनना नायनि A2 अब्लाथाय मा जाबाय A2 दिहुननाय लोगो लोगो N नि जायगायाव 2 नै N खौ 2 होनाय लोगो लोगो नैबे N आबो 2 जागोन आरो। अब्ला मा जाबाय A2 इकुवेला थाबाय 3 आ 3 यैनो थागोन नैबेयो प्लास 4 आ 4 यैनो थागोन N नि जायगायाव बेसे 2 मा खालामदो N नि जायगायाव 2 होदो आरो नैबे N नि जायगायाव 2 बेखायनो A2 माने 3 + 4 × 2 जाहैबाय। अब्ला 3 थाबाय प्लास 4 × 2 बेसे 8 आरो इ मोननैखौ दाजाबा बेसे जायो 10 जायोना 3 + 8 बेसे 11। एबार जों नायनि A3 आ बेसे जागोन A3 ब्लाथाय मा जागोन A3 ब्लाथाय नै N आव 3 होनाय जादो A आ A दं जेनेबा N नि जायगायाव 3 होनाय बायदि जादो N आव 3 ब्लाथाय नैबे N आबो मा जागोन 3 जागोन आरो। अब्ला मा फैयो नायनि
नैबे थामाथ' 3 थाखाबायानो प्लास नै 4 आ 4 थाबाय n नि जायगायाव बेसे 3 बा 3 नै a आ n दं n नि जायगायाव 3 होदो इक्वल थाबाय सरि इक्वल थाबाय 3 आ 3 थाबाय प्लास थाबाय 4 आ 4 थाबाय n नि जायगायाव बेसे 3 अब्ला बेसे जागोन 3 प्लस 4 into 3 बेसे जायो 12 अब्ला बेसे जाबाय 3 प्लस 12 बेसे जाबाय 15 3 प्लस 12 15 अब्लाथाय दा जों नायनोसै दे बे A1 A2 A3 मोनसे AP दादोन जायाखै बेखौ नायगोन मानो होनबा इयाव A4 दिहुनबाथाय ओंखारगोन A5 दिहुनबाबो ओंखारगोन बिदिनो गाहायखै ओंखारलांबाय थागोन दा जों मोनसे AP दादोना जायाखै बेखौ नायनि जों A1 A2 A3 मोनसे AP दादोन जायाखै दा बेखौ नायनो थाखाय मा खालामनांबाय जों ओरै खालामनांगोन जे नैथि बिदामनिफ्राय गिबि बिदामखौ दानख'ना नाय थामथि बिदामनिफ्राय नैथि बिदामखौ दानख'ना नाय जुदि एखे ओंखारदोंबा बेया आगोसा फारागथि दं आरो आगोसा फारागथि थाबानो मोनसे एपिबो दागोन आरो बेयो ना बेयो अब्लाथाय जों नायनोसै दानिया नालिनि दानिया मा जाबाय A2 निफ्राय A1 खौ माइनास खालामना नाय बेसे जागोन A2 निफ्राय A1 माइनास खालामबा A2 आ बेसे ओंखारदो 11 दानख'दं थाबाय A1 आ बेसे 7 नाय खेबसे खोन्थाना बावदो नैथि बिदामनिफ्राय गिबि बिदामखौ दानख'दो A2 आ जाबाय 11 माइनास थाबाय A1 आ बेसे 7 नै A1 आ 7 A2 आ बेसे 11 बेखायनो 11 निफ्राय 7 थांबा बेसे 4 एबार जों नायगोन A3 निफ्राय A2 दानख'ना थामहिनबा थामथि बिदामनिफ्राय नैथि बिदामखौ दानख'ना नायगोन जों A3 माइनास A2 मा ओंखारो नायनि A3 निफ्राय A2 दानख'बा A3 आ बेसे 15 मा दं दानख'दं थाबायना A2 नैथि बिदाम A2 आ बेसे 11 होबाय खेबसे खोन्थाना बावदो थामथि बिदामनिफ्राय नैथि बिदामखौ दानख'दो A3 आ जाबाय 15 दानख'आ थाबाय A2 आ बेसे 11 अब्ला बेसे मोनगोन 15 निफ्राय 11 थांबा बेसे 4 अब्ला नाय A2 निफ्राय A1 दानख'नायाव 4 A3 निफ्राय A2 दानख'नायावबो 4 अब्ला जिहेतु 4 जाहैबाय नालाय बेनिखायनो मा जाबाय जिहेतु मोननैयावबो 4 जाहैबाय अब्लाथाय मा जाबाय आगोसा फारागथिया 4 जाहैबाय आरो आगोसा फारागथि बेनिखायनो मा जाबाय आगोसा फारागथि D बेसे जाबाय आगोसा फारागथिया 4 आरो आगोसा फारागथि ओंखारोब्लाथाय मा जायो आगोसा फारागथि ओंखारोब्लाथाय बेयो मोनसे नै जाय A1 A2 A3 A4 इदिनो अप टु AN आ मा जागोन मोनसे AP दागोन आरो बेनिखायनो जों लिरनांगोन बेनिखायनो सोंथियाव मा दंमोन A1 A2 डट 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 अप टु AN आ मोनसे AP दायो AP दायो मोनसे AP दायो होनना दिन्थिनो होदोंमोन नै 1 नाम्बारनि AN इक्वल्स टु 3 प्लस 4N आ मा जाबाय मोनसे AP दायो नैबेनि थाखाय नैबे AN इक्वल्स टु 3 प्लस 4N आ मा जायो मोनसे AP दायो आरो मोनसे AP दानायाव हेफाजाब होयो A1 A2 डट डट अप टु AN खौ मोनसे AP दानायाव हेफाजाब होयो थामहिनबा जों बुंनो हायो नै मोनसे मा मोनसे AP आरो ना बेयो अब्लाथाय बे मोनसे थांबाय होमबाथाय AP जायोब्लाथाय मा होनखादोंमोन आरोबाव मोनफ्रोम जाथायाव गिबि 15 बिदाफोरनि दाजाब गासैखौ दिहुननो गिबि मोन 15 बिदाफोरनि दाजाब गासैखौ दिहुननांगौ होननानै बुंदों अब्लाथाय जों गिबि मोन 15 नि बिदाफोरनि दाजाब गासैखौ दिहुनसै जोंना मेइन फर्मुलाया मामोन मेइन फर्मुलाया जाहैबाय SN इक्वल्स टु माने n थि बिदाबसिम दाजाब गासै फर्मुलाया n/2 2a प्लस n माइनास 1d अब्ला बेयाव मा जागोन जों जिहेतु गिबि मोन 15 बिदाफोरनि दाजाब गासै दिहुननांगौ नालाय S आथ' S थागोन n नि जायगायाव मा फैगोन 15 इयाव 15 जानाय लोगो लोगो नैबे n आ 15 नै n आबो 15 जागोन आरो माने 15/2 2a प्लस n नि जायगायाव 15 दानख'से d बे आरो अब्लाथाय दा S15 खौ दिहुननांगौ बेनिखायनो जों दिहुनगोन आरोबाव होनना लिरनोसै आरोबाव S15 खौ दिहुनगोन जों S15 माने फर्मुलाया मा फैयो 15/2 ओमफ्राय 2a प्लस मा जायो 15 माइनास 1 d बे जाहैबाय फर्मुला आरो ना मा जाहैबाय S15 माने 15/2 2a प्लस 15 माइनास 1 d बेयो अब्लाथाय दा जोङो
इयाव मानफोरखौ फज'ना होनसै S15 खौ दिहुननो होदों नालाय आं इखौ खोमोरबाय नांलायखो अब्लाथाय नाय जों मानफोरखौ फज'नि फारसे थाला फज'लांबाय थानि 15/2 आ थाखाबाय 2 थाबाय ए माने मा ए माने जाबाय गिबि बिदाब आरो गिबि बिदाब ए खौनो जों मा हिसाबै लादोंमोन इयाव गिबि बिदाबखौ A1 हिसाबै लादों नंगौना A1 हिसाबै लादों आरो गिबि बिदाब नै ए माने मा ए माने जाबाय गिबि बिदाब आरो गिबि बिदाबखौ जोङो बेयाव मा हिसाबै लादो A1 हिसाबै लादो आरो अब्लाथाय ए आनो A1 अब्ला A1 नि माना बेसेमोन नै A1 नि माना आंथ' इयाव खोमोरना लाबाय नाथाय नैयाव गम मोनो जों नैबे A2 नि माना 10 मोन A1 नि माना अबेमोन नै 7 मोन आरोना A1 नि माना 7 अब्लाथाय A1 आ 7 नालाय मा A1 आ 7 बाथाय A आबो 7 जागोन गिबि बिदाब A आनो जाबाय A1 इयाव बेनिखायनो मा जाबाय इयो 7 जागोन आरो नै A नि जायगायाव मा फैगोन 7 जागोन 7 खौ होबाय बेनि उनाव नै प्लास थाबायना गेजेराव 15 निफ्राय 1 थांबा बेसे 14 ओमफ्राय D आगोसा फारागथि D आ बेसे ओंखारदो आगोसा फारागा बेसे 4 ओंखारदो नैयाव 4 खौ लिरनांगोन जों D नि जायगायाव खेबसे खोन्थाना होबावदों 15/2 थाबाय 2 आ 2 इन थाबाय A आ जाबाय मा 7 प्लास थाबाय 15 निफ्राय 1 थांबा बेसे 14 आरो D नि माना बेसे 4 बेखौ दा जों सेफायना होबाथाय फिननाया ओंखारगोन S15 माने मा गिबि मोन 15 बिदाबफोरनि दाजाब ना बेनिखायनो S15 मोन आरो S15 माने फर्मुला मथे इयो गासै मानखौ फज'जोब्बाय A नि माना 7 D नि माना बेसे 4 अब्ला बेसे जागोन इयाव नायनि बेथ' 15/2 आ थाखाबाय 15/2 थाबाय इयाव 2 × 7 बेसे जायो 14 2 × 7 14 प्लास ओमफ्राय 14 × 4 बेसे जागोन 4 सानजाब 4 16 से थाबाय नाखायाव 4 सानजाब से 4 56 जाहैबाय ना बे अब्लाथाय बेसे जाबाय 15 थाबाय 2 थाबाय आरो इखौ दाजाबना हो ब्रेकेट सिङाव 4 जों 6 जों बेसे 10 नंगौना 4 जों 6 जों 10 से थाबाय नाखायाव इ 6 जाबाय इजों बेसे 7 जाबाय खेबसे नायबाय जों 15 थाबाय 2 आ थाबाय ना 14 जों 56 दाजाबा 4 दाजाब 6 बेसे 10 से थाबाय नाखायाव इ 6 जाबाय 6 दाजाब से 7 अब्लाथाय मा खालाम नै 2 जों 70 खौ रानहर बेसे मोनो रानबाथाय जों 35 मोनो 35 मोनो एबार दा जोङो नै 2 जों 70 रानबाथाय बेसे मोनदो 35 मोनदो 2 जों 70 राननायाव 35 अब्लाथाय मा थाबाय जोंहा 15 सानजाब 35 थाबाय फिननाया 15 सानजाब 35 बेसे जायो नैयाव खालामना खोन्थिदों आं 35 जों 15 जों सानजाबनि 5 सानजाब 5 25 5 सानजाब 5 25 नै थाबाय नाखायाव 5 सानजाब 3 15 दहायनि 2 जों 17 जाबाय 1 × 5 5 1 × 3 3 बेसे जाखो 5 थाबाय 12 थाबाय 1 थाबाय नाखायाव 4 5 बेसे 525 जाहैबाय आरो 525 खेबसे नायबावनो हागोन सानजाबनायखौ 5 सानजाब 5 25 नै थाबाय खायाव 5 सानजाब 3 15 16 17 से सानजाब 5 5 से सानजाब 3 3 इ 5 थाबाय इ 12 से थाबाय नाखायाव 4 5 अब्लाथाय बे जाबाय बेनि फिननाय अब्लाथाय जों मा खालामबाय A1 A2 ... AN आ नैबे AN = 3 + 4n नि थाखाय मोनसे AP दायो होननाबो जों फोरमान खालामबाय आरो लोगोसे गिबि मोन 15 बिदाबफोरनि दाजाब गासैखौबो जों दिहुनना होबाय आरो एबार जों नायलायनोसै रमान नाम्बार 2 मा दं ना एबार जोङो रमान नाम्बार 2 खौ बानायनि रमान नाम्बार 1 निया जोब्बाय जोंहा एबार जों नायनि रमान नाम्बार 2 खौ माबायदि दं सोंथिया रमान नाम्बार 2 आव दा रमान नाम्बार 2 आव दङ ओरैबायदि मा होनाय दं बेयाव AN खौ होदो जोंनो AN = बेसे 9 - 5n जाना दं आरो ना 9 - 5n AN = 9 - 5n अब्ला इयाव जोङो नैबे A1 खौ दिहुननोबाथाय n नि जायगायाव 1 नै n नि जायगायाव 1 होगोन n नि जायगायाव 1 थामहिनबा गिबि बिदाब जाहैबाय इयो n नि जायगायाव 1 नालाय 9 - 5 * n नि जायगायाव बेसे 1 आनो आरो ना n नि जायगायाव 1 नालाय n नि जायगायाव 1 जाबाय अब्ला बेसे ओंखारगोन इयो जों नायनि 9 थाबाय माइनास थाबाय गेजेराव 5 × 1 5 अब्ला बेसे जागोन 4 जागोन खेबसे खोन्थाना होबावदो नाय n नि जायगायाव 1 नालाय 9 आ 9 थाबाय माइनास थाबाय 5 थाबाय n नि जायगायाव 1 ना नै 9 आ 9 थाबाय माइनास आ माइनास थाबाय 5 सानजाबसे बेसे 5 अब्ला 9 निफ्राय 5 थांबा बेसे 4 नेक्स्ट जों नायनि A2
a2 बा माने n नि जायगायाव 2 होदों नालाय n नि जायगायाव 2 जागोन आरो ना अब्ला मा जाबाय 9 थाबाय माइनास 5 थाबाय n नि जायगायाव बेसे 2 n नि जायगायाव 2 नालाय n नि जायगायाव 2 नै a थाबाय n नि जायगायाव 2 इक्वल थाबाय n थाबाय माइनास थाबाय 5 थाबाय n नि जायगायाव बेसे 2 अब्ला बे जागोन 9 आ 9 थाबाय ना सिगांनिया माइनास आ माइनास थाबाय आरो 5 into 2 बे जाखो 5 सानजाब 20 अब्ला बेसे जाबाय 9 निफ्राय माइनास 10 थांबा मोनसे प्लास मोनसे माइनास नालाय गेदेरनिफ्राय उन्दैखौ दानख'ना हो 10 निफ्राय 9 थांबाथाय बेसे 1 जायो नाथाय देरसिन सिगाङाव माइनास नालाय माइनास सिन जागोन थिग बिदिनो a3 फैलायगोन जों थामथि बिदाब a3 n नि जायगायाव 3 होदों नालाय नै n आबो 3 जागोन 9 आ 9 नि थाबाय नै माइनास थाबाय 5 आ थाबाय n नि जायगायाव बेसे 3 जागोन आरो ना n नि जायगायाव 3 लादो इक्वल दं 9 आ दं माइनास आबो थाबाय 5 आ 5 थाबाय n नि जायगायाव 3 मानोबा n नि जायगायाव 3 दं नालाय इयावबो 3 अब्लाथाय मा जाबाय 9 आथ' 9 थाबाय माइनास 5 सानजाब 3 बेसे 15 अब्ला इयावबो मोनसे गेदेर मोनसे माइनास मोनसे प्लास अब्लाथाय गेदेरनिफ्राय उन्दैखौ दानख' 15 निख्रुइ 15 आ 9 निख्रुइ देरसिन नालाय 15 निफ्राय 9 थांबा बेसे 6 नाथाय मा जाहैबाय देरसिननि सिगाङाव माइनास सिन नालायाव माइनास सिना थागोन आरो ना अब्लाथाय a1 आ जाबाय 4 a2 आ जाबाय -1 a3 आ जाबाय -6 अब्लाथाय बिदिनो डट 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 ओंखारलांबाय थागोन इयो एबार ओंखारलांबाय थायोब्ला दा जोङो गासैखौबोथ' दिहुनबाय थाया नालाय ओमफ्राय जोङो चेक खालामसिगोन जे a1 a2 a3 आ आगोसा फारागथि दंना गैया बेखौ जों नायनि दा आगोसा फारागथि दंना गैया बेखौ नायनो थाखाय जों मा खालामनांगोन दानिया ओरै होननानै जोङो a2 निफ्राय a1 दानख'गोन a3 निफ्राय a2 दानख'गोन जुदि समान समान ओंखारोबा इ मोनसे आगोसा फारागथि दङ आरो आगोसा फारागथि थाबानो बियो मोनसे एपि दागोन आरो ना अब्लाथाय जोङो a2 निफ्राय a1 दानख'ग्रोनि a2 minus a1 a2 minus a1 a2 आ बेसे ओंखारदोंमोन a2 आ -1 ओंखारदोंमोन ना माइनास आ माइनास थाबाय a1 आलाय बेसे a1 आ जाबाय 4 अब्लाथाय नायनि बेसे जाखोयो ना a2 minus a1 नालाय a2 आ बेसे -1 a1 आ बेसे 4 बेखायनो a2 नि जायगायाव -1 नै माइनास आ माइनास थाबाय a1 जायगायाव 4 -1 -4 मोननैनिबो सिगाङाव माइनास दं नालाय दाजाबना हो 1 दाजाब 4 बेसे 5 आरो मोननैनिबो सिगाङाव नालाय -5 जाहैबाय थिग बिदिनो a3 निफ्राय a2 माइनास खालामना हो a3 आव बेसे a3 आव दङ बेसे -6 दानख' थाबाय गेजेरना a2 आ बेसे a2 आ जाबाय -1 होनबाथ' ब्रेकेट होनानैसो लिरनांसिगोन जों -1 अब्ला बेसे जाखो नायनि जों a3 आ दं -6 a3 नि जायगायाव -6 थाबाय गेजेरनि माइनास थाबाय a2 आ बेसे -1 नै a2 आ -1 नालाय नैबे ब्रेकेट होना -1 खौ होबाय बेसे थाखो -6 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास ओमफ्राय 1 थाबाय -6 निफ्राय +1 मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय गेदेरनिफ्राय उन्दै दानख' 6 निफ्राय 1 थांबाथाय 5 आरो देरसिन सिगाङाव माइनास नालाय माइनास सिन जाबाय अब्ला इयाव नायबाय जों a2 निफ्राय a1 दानख'बा -5 a3 निफ्राय a2 दानख'बा बेसे -5 एखे ओंखारदों नालाय आगोसा फारागथिया मा जाबाय आगोसा फारागथिया जोंना -5 आनो जाबाय आरो अब्लाथाय मा जाबाय बेयाव जों मा मोनबाय आगोसा फारागथि बेयाव आगोसा फारागथि d बेसे मोनबाय -5 मोनबाय आरो बेयाव आगोसा फारागथिया बेसे -5 मानो होनबा a2 निफ्राय a1 दानख'नायाव -5 a3 निफ्राय a2 दानख'नायाव -5 समान समान ओंखारदों बेखायनो आगोसा फारागथिया -5 आरो आगोसा फारागथि दं माने मा आगोसा फारागथि थानायखायनो नैबे a1 a2 डट डट अप टू an आ नैबे an = 9 - 5n नि थाखाय मोनसे एपि दायो बेखौ जों लिरनांगोन बेनिखायनो मा जाहैबाय a1, a2, डट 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 an आ मोनसे एपि दायो आरो मोनसे एपि दायोब्ला मा ओंखारदों मोनसे एपि जायोब्ला आरोबाव मोनफ्रोमबो जाथायाव गिबि 15 बिदाफोरनि दाजाब गासै दिहुन मोनसे एपि दायोब्लाथाय गिबि मोन 15 बिदाफोरनि दाजाब गासै दिहुन होनना बुंदों अब्लाथाय जोंना मेन फर्मुलाया रैखामोन nth बिदाबसिम दाजाब गासैया n/2 Sn = n/2 2ic plus
n-1d बे जाबाय जोंनि मेन फर्मुला जिहेतु 15 बिदाबसिम दाजाबनांगोन नालाय मा n आ 15 जागोन इ n आ 15 जाबा नै n आबो 15 नैबे n आबो 15 थामहिनबा मा s n नि जायगायाव 15 फैबाय इक्वल्स टु n नि जायगायाव 15 नै 2 आ 2 थाबाय 2a थाबाय प्लास n नि जायगायाव 15 दानख' 1d माने मा जागोन n नि जायगायाव 15 n नि जायगायाव 15 n नि जायगायाव 15 जुदि जों 15 थि बिदाबफोरसिम दाजाबगासै दिहुननांगौब्ला अब्लाथाय s15 माने मा 15/2 2a प्लास 15-1d दा बे फर्मुलायाव जों फज'ना होबानो गिबि मोन 15 बिदाबफोरनि दाजाबगासैखौ जों दिहुननो हागोन आरो अब्लाथाय दा जों बेखौ याव दिहुनलांनोसै आरोबाव होननानै लिरनोसै आं आरोबाव s15 इक्वल्स टु s15 फर्मुलाया मा 15/2 2a प्लास 15-1d नै फर्मुलाया जाहैबाय ना s15 इक्वल थाबाय 15/2 2a प्लास 15-1d 2a प्लास 15-1d अब्लाथाय दा इयाव जों मानफोरखौ फज'ना होबानो फिननाया ओंखारलांखासिगोन नैयाव मा थाबाय 15/2 आ थाखाबाय ना नै थाबाय ब्रेकेटआ 2 थाबाय a माने मा a माने जाबाय गिबि बिदाब आरो गिबि बिदाबा बेसे a माने जाबाय गिबि बिदाब ना a माने जाबाय गिबि बिदाब आरो गिबि बिदाबखौ जों बेयाव मा हिसाबै लादो सोंथियाव a1 हिसाबै होदो ना बेनिखायनो जों a1 हिसाबै लादोंमोन अब्लाथाय गिबि बिदाब a1 आ इयाव बेसे आंथ' इयाव खोमोरना लाजाबाय नाथाय नैयाव दङ a1 आ बेसे नै a2 आ बेसेमोन -1 निफ्राय a1 आ बेसे नैबे 4 a1 आ 4 जाखाना दङ ना बेनिखायनो a1 नि जायगायाव जों मा होनांगोन a1 नि जायगायाव 4 थामहिनबा a1 आ 4 बा a आबो मा जागोन 4 जागोन आरो ना a1 आ जुदि 4 बाथाय a आबो 4 आनो जागोन अब्लाथाय दा जोङो मा खालामसै जेराव a दंना a नि जायगायाव मा होगोन जों 4 होगोन नै a नि जायगायाव मा लिरगोन 4 नै प्लास थाबाय बेखौ खोमोनि आङो a नि जायगायाव 4 गिबि बिदाबा ओमफ्राय 15 नि 1 थांबा 14 ओमफ्राय d माने आगोसा फारागथिया बेसे ओंखारदोंमोन -5 ओंखारदों ना ब्रेकेट होना -5 खौ लिरना हो खेबसे खोन्थाना होबावदों s15 माने 15/2 2a प्लास 15-1d फर्मुला मथे 15/2 आ थाबाय 2 आ 2 थाबाय a आ बेसे 4 प्लास 15 नि 1 थांबा 14 आरो d माने आगोसा फारागथिया बेसे -5 नै आगोसा फारागथिया -5 नैबे a आ बेसे दो 4 मानो होनबाथाय गिबि बिदाब a आ बेसे जायखौ जों इयाव a1 हिसाबै लादोयो बेसेमोन 4 खामोन आरो ना बेयो अब्लाथाय जों गासै मान फज'जोबनानै दा इखौ सेफायना होबानो फिननाय ओंखारसिगोन दा जोंना बोरै जागोन 15 थाबाय गाहायाव थाबाय 2 15/2 थाबाय 2 × 4 बेसे 8 नै प्लास इनटु माइनास खालामखानि जों प्लास इनटु माइनास जाबाय ना प्लास इनटु माइनास आरो 5 सानजाब 14 बेसे जागोन 5 सानजाब 4 20 नै थाबाय एखेयाव 5 सानजाब 5 6 7 दहायनि 2 बेखिनि जाहैबाय आरो मा जाबाय बायजोआव 15/2 दं 15/2 थाबाय ब्रेकेट सिङाव मा दं 2 × 4 बेसे 8 प्लास इनटु माइनास आरो 14 × 5 बेसे जायो 70 बेयो दा जोङो बेखौ आरो सेफायबानो फिननाया ओंखारलांगोन दा जोंनियाव नायनि ना ब्रेकेटनि बायजोना 15/2 आ इदिनो थागोन दे ब्रेकेटनि बायजोआव 15/2 आ इदिनो थाबाय 8 - 70 बेसे जायो 70 निफ्राय 8 थांबा बेसे जायो इ मोनसे प्लास इ मोनसे माइनास नालाय गेदेरनिफ्राय उन्दै दानख' 70 निफ्राय 8 थांबा 62 जायो आरो देरसिननि सिगाङाव माइनास सिन थानायखाय माइनास सिन फैगोन 15/2 बायजोना इदिनो थाबाय 70 निफ्राय 8 दानख'बा बेसे 62 आरो देरसिननि सिगाङाव माइनास सिन थानायखाय माइनास थाबाय एबा 2 जो 62 रान बेसे मोनगोन 31 मोनगोन आरो जोङो 2 जो 60 निखौ रानबा बेसे मोनो 30 मोनो अब्लाथाय मा थाबाय जोंना 15 थाबाय आरो ब्रेकेट सिङाव मा थाबाय माइनास आरो 31 थाबाय मा थाबाय बायजोआव 15 ब्रेकेट सिङाव माइनास आरो 31 अब्लाथाय 15 जो 31 जो सानजाबना हो मा मोनो नैयाव सानजाबना नायनो जों 15 सानजाब 31 1 सानजाब 5 1 सानजाब 3 सानजाब 15 1 थाबाय 3 सानजाब 3 4 बे जाबाय 5 6 4 बेसे मोनखो 465 जायगोन आरो ना 1 सानजाब 5 1 सानजाब 1 3 सानजाब 15 1 थाबाय 3 सानजाब 3 4 5 थाबाय 6 बेसे 465 नाथाय मा जागोन मोनसे माइनास दंना बेखायनो माइनास सिन थागोन ओमफ्राय 465 जागोन आरो 465 अब्लाथाय एन्सारा बे जाहैबाय 465
अब्लाथाय जोंना गिबि मोन 15 बिदाफोरनि दाजाब गासैया बेसे जागोन माइनास 465 जागोन आरो ना अब्लाथाय जोंना नैबे 2 नाम्बारा मा जायो 2 नाम्बारा बेखिनियाव मावफुंजाबाय an नि थाखाय मा जाहैबाय a1 a2 डट डट अप टू an आ मोनसे ap दायो होनना दिन्थिखाबाय ओमफ्राय लोगोसे नैबेनि थाखाय जाय ap मोनदो जों नैबेनि थाखाय an इक्वल्स टू 9 माइनास 5n नि थाखाय बे मोनसे ap आव गिबि मोन 15 बिदाबफोरनि दाजाब गासै थामहिनबा s15 आ बेसे ओंखारबाय माइनास 465 बे जाबाय बेनि फिननाय अब्लाथाय 2 नाम्बारनिया मावफुंजानायजों लोगोसे आं दिनै गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।